है ना, नहीं तो किसका वीडियो नहीं देखा है। और लिथन का वीडियो बोला है लिथन। रितिका थैंक यू सो मच। Sanserang Limadi hello आगे वेलकाम आंनि बेयावहाय नोंसोर फैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो सानसोरां आगै खोन्थाहरदो आरो माबोरै दं खबरफोरा मारै दं आगै ओंखाम जाथ'वाखै दाबो ओंखाम जायाखै दाबो ओंखाम जाया मन' जाबाय नामा आगै नोंनिया मन' जाबाय नामा नोंहालाय मा खालामदों आब' उन्दुबाय आङो ओंखाम जाखांनानै मोजां खबरालाय बिदिनो बेसेबां थांगौ वाट्स टाइमालाय वाट्स टाइमा बेसेबां थांखो आगै मा ओहो लाबाखै आं जायाखै आब' वाट्स टाइमा बेसे थांखो आगै नोंनिया नेहा आगै हाय हेल' मा ओंख्रि जानानै लाइभ हगारखो आब' ओंख्रिया जाहैबाय आलुजों दाउजों एवनाय दाउ बयलार आरोना बारा थाङाखै आब' दाबो मानो बेसेबां थांखो 3000सो थाङाखै अबेनिमोनलाय सानसोरां दैमारि आगै खोन्थाहरलाय जोंहा नेहा मा ओंख्रि जाबोखो आगै आं आपल'ड होनो मोनैया 5 मावन्ट थानांदों आं एग्जामनि थाखाय ओमफ्राय खमायना थाजोबदों वाट्स टाइमा खमायना बोसोरसेयावनो खालामनांगौ नों गारियावसो दङ नामा नेहायालाय नों चिरांनियाबो चिरां बिजनिनि नामा लाव नाथुर बयलार भाजा मिथिला बबेहाय थांदों गामियाव नामा आं बल्लामगुरि चिरां बल्लामगुरिया बबेथाय बिजनि गोलैयाना माजबादा नोंनि गामि नामा ना सारादु दंनाया ना मामोनथाय नोंहालाय बहानि आब' आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा सारादु दसेयाव फैगोन आङो मैया मेगन मोदै जानाया नेहा आयु आङो नों 3थायावसो उन्दुनो होननाया 3था जामारदों मिथिबायना उन्दुनो ओंखाराखै आङो लाइभ दोनखांनानै बेसेबा गोबाव लाइभ दोनखांनानैहाय बेसेबा गोबाव थाबाय आबै हेल' आब' गम्बारसिं मा ओंख्रि जानानै फैखो नै आंहा दासो जाखांदों नंगौ नामा दे उन्दुनो ओंखाराखै आङो आरो फाग्लाया सिगि हरबावबाय रायदारा हासुनो ओंखारनाया हामलाब्रा आङो दाना ओमफ्राय गैया ओमफ्राय दाना गिनानै ओंखाराखिसैबो गिनानै ओंखारनोबो हायासै आङो खम जादों
माबायो बेनो ओमफ्राय नै आंहा होबाय लाइक होबाय दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नेहा फैनो ओइ आब' आंनिखौबो लाइभआव बुं ना होना टुके खालामहोनाय नोंनि साबसक्राइबारखौ नोंनिखौबो आं होना मानि सापर्ट खालामगोन आब' सानसोरां दैमारिजों जोंहा सोर सोर लोगो गैया लोगो जालायदो दे नेहा आगै बिफर गोमबोरसिं आबौ मोगथां आगै सानसोरां दैमारिखौबो सापर्ट खालामना होदे देनां नों चेनेल खुलियोबा नोंनिखौबो सापर्ट खालामना होगोन जोङो मोगथां आगै ओमफ्राय गोथावथारहाय नोंसोर नालाय आबै जोंनिया दाउ बयलारजों आलुजों एवनाय मोगथां दे खालामना होदो लिंक होना दोनलाय आब' लिंकखौ बोरै होयो र' बबाव होयो पिन मेसेज चेनेल बबाव होयो आं लिंक होनो रोङाहाय पिन मेसेज नै गोजौआव पिन मारिबाय बिदि दा नेहा मादैया गदों नेहा मोदैया नायाव गदों मा मोदैया नायाव गदों बुजियासै आं निरन्जय हाय नेहा थोस्लै दाउला होनदों जाबाय कपि कपि करना है सानसोरां आंनि भिडिअ कमेन्ट हरनानै दोननो अके जागोन होनदों आयौ दावबा थांबाय नै निरन्जय आगै नैबे आं लिंक होनायाव सानसोरां दैमारि बेजों लोगो गैयाबा लोगो जादो नेहा दाब्ले बाब्ले सोदोमुवारि हाय सोदोमुवारि वेलकाम बे आं लिंक होनाय दङ फिन नैयावहाय बेजों लोगो गैयाबा लोगो जादो दे थुका खालामदो बेखौ आंनिया माबा साबसक्राइबार जा खमायदोंहाय 905 थांखाबायमोन गैला 800 बेसेबांबाल'सै निरन्जय मा खबरा बिदिनोसै आगै मा ओंख्रि जानानै फैगोन निरन्जय आगै सोदोमुवारि आगै मा ओंख्रि जाबोखो दरा मोजाङै फांलाय मामिया मैया खेवनो हादों दरखौ बैनिया आब'नि चेनेलखौ आं थाबैनो 1K खालामना होनो नाजागोन आब' थेंक इउ सानसोरां आगै दा आङो सापर्ट आइडिजों हरगोन दे नैबेखौसो खेवदों जोंनिखौसो बोरै खेवनो हायाथाय सापर्ट आइडिजों हरगोन दे माखासे सानसोरां आगै M1 M2 लिरना हरगोन आं नोंनावबो सापर्ट आइडि दंबा एसे सापर्ट खालामहरबानो जाबायना आंखौ सापर्ट खालाम नोंसोर माने गावसोरल' नै खोनासं मोगथां मा होनदों नोंसोर मा गावसोरल' जाम्बिलै नोंबो बिफर सरि एन सना आं जानानै होनदों सरि एन सनानि जानानै सोरखौ होनगोन माबा बिफरखौ होनदों निहानि जानानै दालिनासो होनदों नोंसोर आंबो सापर्ट खालामबाय सानसोरां फ्रेन्ड होनदों एन फै नै मोसानो लिंदों निहा आगै नोंखौ गुमै नामा होनदों नंगुमै हेल' आब' ओइ सिगिनानै हेल' आब'सो फै नोङो रायदार हासुनो ओंखारनाया मैया मा जादोंमोन आङो खोरखिजों हासुनो बाहेरायाव हासहरनो खम जादों आङो नंगुमैखौ फोजाबाय सिखारा उल्थासो मोखां जानानै उन्दुयो खम जादों आङो मिथिगौ नोङो
मैया थिनथायावसो उन्दुदों आङो थिनथायावसो नुबाय भिडिअआ नायाखै आङो भिडिअखौ दहायसो नायदों आरो दहाय सारावसो इदिटसो बायदि नुयो माथो सोरबा गोसो दंबा आंजों सर्ट फिल्म लानो फै देवबाराव लाजा राइडार मामा गोबोरसिं आबौ नोंबौआ हनै सर्ट मुभि लानोनो लेंहरदों नोंखौ लानोबा गोबोरसिं सासे नांगौ सासे नांगौनो एक्टर लानो समायखागोन ना गोबोरसिं खोन्थाहरलाय लायोना लायानो बेसेबां थांखो बिना चेनेल आरो गोबोरसिङालाय माबाखौ सिनायखागोनदां गोबोरसिङा जिलिखौ ना जिलि मोजां लानोनो माबानिया दावागुरिनिया ब्रा सिनाया सानसोरां फ्रेन्ड नोंबो आंखौ खालामदो होनदों नोजोराबो खालामबायनो आं एक्टर जायालैनो होमबालाय कुन्टा लिदार जाफै फानजोब्बाय गस्लाबो गाना मोना लाय सैमाजों जाजाबांगौ आङो दावागुरिनि जिलिखौ मानो सिनाया जाखो नोंलाय बे खनसेखौल' लानो मोनगोनथ' नोङो बे खनसेखौल' लानो मोनगोन नों सोंलाय नों आब' नोंबो 1K सिमल' भिडिअ खालामनो मोनगोन आंनालाय मा जादों बहालाय नै माबायदि ब्लेकमेल खालामदों मिन्थिबायना रायदारागै मानो लानो मोननांगौ बाहायलाय लानो मोना सोंलाय नों गुमैनाव दहाय कमेन्ट खालामनाय नामा मोगथाङा होननानै बेनो एडिट नों खोन्थादों हनै एडिट नङा आब' आंनो नुजानाय ओमफ्राय नुना दांनायनो हायाखिसै नोङो दांनायहैगौमोन अके हाबाय आबै अखा हाबाय मा आंखौ सादुन नोंखौ सादुन नायगोन नामा नों फैलाय नायनि आङो माथो गिनानै मा जादों हासुनो ओंखारनाया ओंखारनो हायाखै बायहेरायाव अखा हाबाय आबै होनदों अखा हादों जेरावबो खोरोमदोंबो आंजों नुजानाय बिदि नुजागोनबो थोर नुजाया न'आव नुजायो नामा भिडिअआ नोंनावसो हगारगोन ओमफ्राय बार्डेआव आंजों लोगो दाजाखाबाय गावबागाव मा आंनि ब्लगखौहाय बाय फाल्थु दा देखायफैबाय जोंनिजों हानाय अखा आबै दा जोंनिजों हानाय हसपिटाल खालामा जोंनिजों हानाय अखा आबै मोननिथिं थां थां अखानो आंसो थोनहरदों जाम्बा जोंनावसो फार्स्ट हिनजाव बोग्रायाव दं आं गुमैनो होनै हिनजाव बोग्रायाव लाफानो बैनि मा क'क्राझारनि रबबारावल' खनसेल'नो लायोबा कन्टेक्ट खालामनोनो नंगुमैजों रायदाराखै थांबायबोनो अखाया ओमफ्राय गोबोरसिङालाय लायो गोबोरसिङा माबायदि नायनिमोन आङो बावबाय गोबोरसिङा दाब्लामोन गामिनि जिगमिमोन गामिनि नुफा माफा बुंनो सानोना रायदारा नै माथो दाब्लाजों एखे महरालाय नैबे ओमफ्राय नैबे दाबा जिगमि बायदि नुयोना नारसै ओरै होबाथाय जिगमि बायदि नुयो नोंखौ सासे मानसि ओइ मामा गंगाधर बायदि नुयोना गोबोरसिं बेखौ माबाखौ नायसाय नोङो रायदारखौ दतमा बय दं ओमफ्राय सिनायालै बे दतमा बयखौ गुमैनि लोगो आंल'सोनो नंगुमैनि गाजा भिडिअ लानानै फैदों आङो गाबोन नाय फुङाव हगारगोन आं उदै बिगुर साजोबगोन नोंसोरो नायनानै गाबोन इदिट खालामजोब्बाय आङो आं लायालैनो
Dipali Devi North East मंजुली लाइक डन थैंक यू फ्रेंड लाइक देने के लिए मेरे एलबी में आने के लिए क्या खा के आया है फ्रेंड और कैसे है आप पटेलाव एक्टर बायदि नुयोब्रा नोंखौ राइडार आगै ओके आब' होनदों सोर सोर दं सातजन दं 10,000 जुदा आं मैया मोगथां 3ता जाबायमोन बायदिसिना आंखौब्रा येस आंखौब्रा बा नोंखौ एक्टर बायदि नुयो फै मालाबा गसाइगावआव आंनो मोनसे आं उन्दुनो ओंखारो मोनसे खोनासंनो आं नों मोनसे खोनासंबानो थोखायो ना नोंहालाय ओमफ्राय बेखौल' मानो मावनांगौ अके आब' होनदों येस गोब्रा होनदों आं एलबाम गानो नागिरदोंमोन लेंहरदोंमोन आं लायाखै ओमफ्राय ए थगायदों मा जाखांबाय मानो उल्लु बानायखो आंखौ ओमफ्राय नोङो लाबे मोजां खोनानो नागिरा मोनसेल'बा साउन्ड खना आंना खोनासं आंखौबो सासे मानसिया 3टायाव कल खालामदों सोर वेलस्रां अफिसियेल भिडिअ लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनियाव गोदान बायदिनो आंनियाव गोदानसोथ' बियो वेलस्राङा वेलस्राङागै आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामदो आंबो खालामनानै होगोन नै आंनियाव गोदानसो नोंबो आंखौ सापर्ट जुदि सापर्ट गैयाबा आंजोंहाय सापर्ट खालामना होदो आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ कमेन्ट रिप्लाय हरागै मा लोगोफ्रा एक्टर बायदि नुयो होनना हिन्जाव लोगो हमनायाव फसायजानो गिना लांफायाब्रा नंगौ नामाब्रा राइडार मा नाममोनलाय बावबाय आङो नाम गोदानखौ बोरैबाथारमोनलै होनदों जया ऑफिशियल गुड नाइट ऑल फ्रॉम इंडोनेशिया एलबी में आपको स्वागत है अगर मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए नहीं तो सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट कीजिए सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कीजिए मेरे चैनल पे नया है तो यूएस जया मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कीजिए जया ऑफिशियल मैं भी आपको बैक कर लूँगी फुल सपोर्ट खालामबाय आगै 1990 दङथ' नै जाखांफु बसुमतारी जाखांफु बावदों एसे जेनि नामा एसे माबा जाहैगोनलै मानसिफोरा एसे फालतु जायो बायदि मोनबाय आं नों जे नामखौहाय आं बयखौबो होनाखै दे आङो फंबाय 16 राइडारखौ होनदों आरो आंनि बोरायखौ होनदों मिथिबायना रावखौबो नायाखै आं बिसोर सानैखौल' होनदों आंथ' मैया मोनबा हरदों आंनियाव ना थेंक इउ आबै आबौनि भिडिअआ माबायदि गाबोन नुगोन आथिंबो थिखो होआ आसुरित जागोन होनदों आथिंबो थिखोनो मोना नोंनियावहाय आसुरितनो
आथिंबो थिखोआ फाग्लासो आथिङाव आथिं थिखोबाय आङो रायो बेखौबा बोरै खोमोरफिनोहाय खोमोरनो रोंबायहाय मा आं फाल्थु नङाब्रा आं दतमा इउएन ब्रह्म कलेजाव जिएस जादोंमोन जाय हक होनदों जाय हक दे गाजा रायहर फाल्थुआवसो गोग्लैबाय आरो माथो आं सेस लावबाय नङा भिडिअ बानायदोंमोन होननाया औ इदिट खालामखाबाय गाबोन फुङाव हगार प्रमद नार्जारि लाइक दान थेंकिउ सनागै लाइक होनायनि थाखाय माथो लाइकआनो मोनब्रैल'नो रावबो लाइक हरा गोमबोरसिं सौ लाइक हरद रायदार आगै जाखांफुना जौगाफु लाइक हरद मोगथां लाइक हरद मोनब्रैल'नो लाइकआ अयनाय मोनबा जाबाय नै दासो गैलालै गैला आं फाल्थु माइ गड खोनानानै खिनोसो ओंखारबाय आं खिनो ओंखारबावबाय आं हरखानायसो थेंकिउ लाइक दानाम सोना थेंकिउ बुहु दङ राइडार फायखाना बे खिथुजों माबा गुदुं मोनथाम दंना बेजों आखाइ गोलाव हानहरजागोन प्रमद मा ओंख्रि जाबोखो प्रमद र फैफिनगोन आब' आरो अबाय थांनो नोंलाय लिटन बाग्लारि हेल' मन्जुलि व्हाट डू यू इटिंग राइस आमी जाने ना इंग्लिश भाषा आमी जाने ना थाव अल्प जानिसे हाजिका दाउ बयलार आरो आलु भाजी आलु आरो दाउ बयलारसेल' ना कि कइसेल' आमी बुजिए नाय जायखिजाया ओंख्रि खोन्थाबाय खरेलामनाय जाबाय आरोना लाइक दान थेंकिउ लिटन बाग्लारि नोंनावसो हानहर जागोन गुफुर गानलायलायनाय थुर नङालै आबौमोना सर्ट भिडिअखौसो बुंदों आं आबै मा भिडिअ बानायनो नागिरदों मा दा रबिबारनिफ्राय मानसि सासे नांबावगौनो पाक्का गोजौआव हनै गुफुर नुजालायनाय सेस गोलाव दै गिजां जोफ्लेगोनसो आं बेखौ हाननानै ओंखाम जाबाय नामा होनदों दार्लिं सना लोखि जिउ नोंखौ आं इंलिस बुजियालै बर' मिडियाम फरायनाय इंलिसखौ बुजिया आङो इंलिससो खोन्थालाबायदों अबाव थांनो होननानै सोंबा इंलिसनि माबा ओंख्रि खोन्थानायानो जानोसै आंना मा ओंख्रि जाखो होनबा आं बैयाव थांनो होनसै इंलिसनि बुजिया नालाय आं इंलिस रोङाना आरो गावस्राबो इंलिस रायलायो नालाय माबा मोगथां आगैयाबो खोन्थाहरा नालाय थाबखौनो आरे आब' बिदि बुंनायाव हाउ डु इउ डु माइ लाभ इज ला डु होनब्रा
काहानिया माबायदि जागोन जानो मिथिया आङो काहानियाबो माबायदि जागोन आंखौ लाब्रानो 16 लिंक सना फुल वीडियो केसेट आ जाओ ना मा खालामब्राबायाव स्ट'रा माबायदि जागोन आबै स्ट'रिया जानो आं मोनथिया आं सोङाखै आं रायलायाखै दाबो सोंलु फैबाय नै जोंहा सोंलु आगै मिनिफैबाय हा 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 ओहो हा हा होनाखै बे हि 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 होनदों हि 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 होननानैहाय जायो मानो फैद' मा जाखो औवासो दोनबाय सोंलु इदिट 4K स्ट'रिखौ आं मोनथियाहाय गोमबोरसिं सोङाखै आं मालायबा मा लागोन लानोबा होनहरदो ना हनै आं बेजों खेबनो बाबाय जि इदिट खालामबाबाय आंनि चेनेलखौ सोरबा सालायदो बाबाय आङो नै खोनासं खिफिनाया नै नुबाय गासिबो मुसारि सिङाव खिफिनानै बबे चेनेलाव हगारगोन आबै आंनियाव हगारनो होनबाय नोंनाव हगार होआ हारसिङै पार्सनेल गोसो हरनांगौ गाबाव गोदान खुलिदों मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया दाउ बयलार आलु एवनायसोहाय आगै इउ बेरि नजिं लेंगुवेज पारफेक्ट कंग्रेचुलेसन लाभ इउ आई एम बोडो लैंग्वेज एंड एसामिस आमी जाने ना आइगला गब्बर सिंह लाइक डन किया गब्बर सिंह आपको सपोर्ट किया है दीपाली दीदी ने आप भी बैक कर देना मने नाम्बार नायनि दे नोंखौ आया बिदियाव नायजायाना बियो स्क्रिन रेकर्ड ना मा होनो बेखौ बिदिसो मैयानासो फेस लाइभमोन बिदिया मैयाना नुयो दिनैनिया नुवा मा ओंख्रि जाना फैखो मनेराम बर' आगै आरो बाहानि जाखो मनेराम बर' आगैया खोन्थाहरदो गोमबोरसिं आं लायालै होनदों लायाबा मानो सोंहरदों नोंलाय लायाबा लाया सिरि थाला होनदोलाय बाल हा होनदों आयु हाबाब होनदों नायनो लुगैदोंमोनलै होनदों नायनो लुगैना बहा नुबावनो लोखिफोर आं उन्दुनानैसो रायलायदों भिडिअ स्क्रिन लाइभ फैयाखै नै जोंनिया फैलायबाय सफैथारलायबाय होनदोलाय मिस्टार अबिनाश ट्रेभेल ब्लग्स हाय हाय आगै हाय मा ओंख्रि जानानै फैनाय अबिनाश बोरो नोंनि 1K जानायनि केकआ जायै जायै उदै बुंजोब्बाय आं सामफ्रामबो गोमबोरसिं हा अके होनदों गोमबोरसिं सालथे माला हाबा जागोन होननाय नोङो होनदों माला हाबा जायोनो गोमबोरसिं मा गामिनो आंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंनियालाय मा गामिया खोन्थाहरलाय जोंहा किरण आ गया हेलो सिस्टर जी हेलो किरण मेरे एलबी में स्वागत है क्या खा के आया है कैसे है जी बताओ गोमोर सिंह नायनो सानदों आं नायफै खबर लानानै रङिया नाम्बार हरदेनो इरकम नाम्बार দিব এখানে
ससियेल मिडिया आदै सिखारसैसो ससियेल मिडिया मुदे होनदो आदै किरण हाय हेलो ऑल फ्रेंड किरण के साथ कोई नया है तो फ्रेंड हो जाए प्लीज नोंनिया चेनेल गैया मनिराम बर' आगैनिया गैयाथ' आरो चेनेल खुलिनो सानदों नामा आगै आहा राइडारनि थाखायनो उन्दुनाया जायाखै मैया बे सिगि हरबाय थानानै रायलायबाय थानो नांगौमोन सानैजों आं बुरि मानसिजों मा रायलायनो आगै आङो जाबाय बुरि मानसिसो सियायबाय हनै नोंबो उन्दुओंखारबाय नामा सोंलु दैसाया लोगो होनायमोनदां अनजुलि दैसाया लोगो होनायमोनदां अनजुलि दैसाया मा दैसाया लोगो होनाय मोनदां अनजुलि मा दैसाया लोगो होनाय दैसायाथ' दे जाबाय आंनि फिसाला दैसाया लोगो होनायमोनदां अनजुलि मा होनदों बुजियाखै आं लिथन बाग्लारि मा होनदों आगै नों मनिरामहाय हरना होनदों फेसबुकआव थां फेसबुक पेज दङ मन्जुलि ब्रह्म बेनो प्रफाइल बेनो नाम ओंखारबायथ' आरो नंगौ उन्दुओंखारबाय नोंबो मानो दानो उन्दुओंखारखो 10थाल'नो जादों आंनो मैया 3थायावसो उन्दुदों आरो सानावबो दहाय दसेल' उन्दुदों सोंलु इडिट 4K कमेन्ट चेक वेल्सआव मिथिला सोबागोन वेल्सथाङा नोंखौ माबा सापर्ट खालामबायनो सोंलु आगै नोंबो खालामदो किरण गार्डेन हाय किरण गार्डेनजोंबो लोगो जादो बयबो दैसाखौ नोंनि लोगोना बुंदोंमोन नोङो दैसाखौ नोंनि लोगोना बुंदोंमोन ना आयै मा होनखो दा बुजियासैहाय माथायानो गैया आंहा बुजिनो आयदै खर'सो मानजोबो आंहा दैसाखौ लोगो होनायमोनदां दैसाखौ नोंनि लोगोना बुंदोंमोन नोंनो मा दैसाखौ नोंनि लोगोना बुजियासै आङो दैसाखौ नोंनि लोगोना बुंदोंमोन ना मा बुंदोंमोन मा बुङामोन अजा हादोंलै खोनालानो अखा हादों खोनालानो होनदों आरो सनायालाय लिंक लाइक दोनखिया सोंलु दिपालि
दे सापर्ट गैया दैसाया उन्दुबाय सोंदों आं दैसाखौ होनदों दैसाया उन्दुबाय नै दैसाया उन्दुबाय उन्दुनोसैलै आं गुड नाइट बाय दे गुड नाइट बाय बाय किरण दीपाली की साथ फ्रेंड किनी हेलो गाइस माब्रै खबरफोरालायनो नेहानोखाना एनबा नेहान नङा होमबा ट्रेनावसो दं सनाया लाइभ होगासिनो गुड नाइट नानी गुड नाइट MDM यूट्यूबर मा ओंख्रि जानानै फैखो अनुपमा 1 2 3 4 नमस्कार जी क्या सब्जी खा के आया है मा खबरा होनदों मा खबरा होनदों खबर बिदिनोसैहाय आगै मोजां खबरा मोजां नोंहालाय मन्जलि आं सोंनाया आरो सासे दैसा मुंखौसो सोंदोंमोन आं सोर दैसा दंबावो नङालै मन्जलि आं सोंनाया आरो सासे दैसा मुंखौसो सोंदोंमोन आं सोर दैसा दंबावो बुझियासै आं बेखौ गोजौनिखौ नायबाबो न्यू कम 8 आईडी से और आपने मेरे को 8 आईडी से दिया है कि नहीं अनुपमा मैं तो आपको 4 आईडी से दिया था आं रावनिबो इम्पर्टेन्ट नङाना होनदों बाय बाय आं रावनिबो इम्पर्टेन्ट थांसै बियो गावहा बै लाइभ होनायाव ओंखायनो बिदि होनदों बियो हेल' अनुपमा जी होनदों thank you Hannah Ares like that Indian thank you
होना आरो सासे दैसाखौ सेन्नाय मोना दां नों होना होनबा आरो होना आरो सासे दैसाखौ सिनाय मोना दां नों सिनाया आङो अबेनि दैसा आब'आ माहानिमोन आङो माबानि आगै क'क्राझार गसाइगावनि
बाबु सिखारदोंमोन आंनिया उन्दुलांबाय नामा आब' मेगन मावगासिनो ना गुड नाइट ओइ बाबा जाबाय थाखो दै सादुदो दे जाम्बा सिमान ओरैनो दुदाबालै मानो सिखारखो नोंखौ गाज्रि मोनबायना नों सनानो मोनाखै बाय बाय दैसा सिखारदों एन ब्लक सानाव उन्दुखादों आङो अलचां जी रिटर्न कर दिया प्लीज चेक न्यू कम अलचां साइड चला गया है अलचां नहीं है ऑन बिदिब्ला उन्दुलाङाखै बाय बाय लेटन आबौ मैया हरनि 3थासिम थानाया सानाव जा उन्दुदों आङो उन्दुनो ओंखाराखै मैया हरनि 3थासिम थादों लाइबानो नेट थेट जोबलायलायदों 9:30निफ्राय 3थासिम 1थासिम लाइबा बिदिब्ला नों गसाइगावनिसो ने नोंलाय माहानिथो एन ब्लकआलाय आइदि आखाइया ओंखारा गसाइगावनिसो नोंलाय अबेनिथो चेनेल खुलिदों नामा देलै नोंनिनो दिन आंनि हर किसको बोला जेलसो आङो खिग्रान आं नोंखौ खिगोरानसो माबासो सानदों आं बावदों थास मेगना आङो माबासो सानदों दे खिगोरान मा ओंख्रि जानानै फैनाय एक्स दे सिनायाखै बालाय बायनो दायरा आं सिमलटापुरनिसो आब' सिमलटापुरनि बे सिमलटापुरनि ओरै साहा बाजार गामिनि मा गामि होनोमोनलाय बेखौ र' सिमलटापुरनि ओरै साहानिखौ मा गामि होनोमोनलाय ओरैनिखौ बाजारनिखौ सिमलटापुरनि ओरैनि गामिया माबानि दंफांबारिबो होनोना दंफांबारिनिसो नामा जारागुरि जायो नामा दंफांबारिनि नामा एन ब्लकआलाय नेहा मोननि खाथि खोमा सोर नेहा मोननि खाथि जाद्लाबायखो उन्दैया सोर अबाव गुंग्राय गारखो बाल बेलाय गासिबाजिलाय होंगालाय आथिङा केन्द्रा आं फांखा बन्द' खालामबायनो आथिङा गुसु खालाम थै गासिबाजि दिनै सानसे ओंखाम जायाखै आं दिनै मानो मा जानायनि नङा माथियाबारिनिसो थांफेराखै दालां आङो गलादाङि ओरै माबा खाथि नामा होंगालाय गलादाङि मामा ना दावगागुरि ना गलादाङि 1 नाम्बार 2 नाम्बार बिदि गोलैलायो नामा आगै
मानो फांखा होयो थान्दाखौलाय सिखारनो बारो र' दाबनो ओंखारदों एक्सखौ गोसोखांना नोंगौ एक्सजों बुजादों खोमा एक्सजों गारजानानै गाबनो ओंखारदों ओंखाम जायाखै ओंखायनो मोखां दोननानै एक्स दहाय माबायाव फेसबुकआव हाबनानै नायबावदोंसो आं नोंखौ जेलखौ दा आथिं ओंखार उन्दुखोबाय उन्दैया दैसाया सिमलतापुरनि खोला सिमलतापुरनि खोला बे बाजारजों थांनांगौ नामा बाजार गेजेरजोंहाय बेजोंबो बर' गामि दं आरो दहाय फुङाव लोगो मोनदोंमोन आं एक्सखौ नंगौ नामा सोरखौ नायखो बेजों दरफे बर' गामि दं बर' गामि खोनाफेराखैमोन जा गिदिर थाम्फै बिरगासिनो बैयावहाय दंथ'नो थांफेराखैहाय खोनाफेराखैबो आङो थांफेराखैबो खोनाफेराखैबो बाजारनि बेसे गोजानाव थांनांगौ बेबा एम्बु बेदर जुमायनि गिसि लोंनो नामा एक्स आंहा एम्बु जानो हामाहाय एम्बु जाया आङो दसगरल'सो दङ आया दसल'सो लान्जाय गोलावफोरनि गेजेरावसो नामा लान्जाय गोलावफोरजों दावराव जाबाथाय बुथारजोबथारगोनहाय होनबालाय बेजोंथ' लान्जाय गोलाव गोजाना लान्जाय मिनिबावबायसो हनै बारा गोजान जाया ससेल' आं सिमलतापुर बाजारावलाय थांखांबायहाय मेरला लाइक डान थेंक इउ मा लान्जाय गोलाव बेलाय लान्जाय गोलाव खारलांजोब्बाय माखासेया जोंजोबो खारलांजोब्बायनोसै थाला बेयाव हायाबो अबे खारलांनांगौ जाखो अबेनि खारबोदोंमोन नोंसोरलाय दारि गोलाव बावदोंहाय आङो दारि गोलाव लान्जाय गोलाव मानि आङो माबा थारमाने गाज्रि साननाङा आरो आं लान्जाय गोलाव मानि बे माबाखौसो होनदों आरो मोसौखौसो होनदों थारमाने खोन्था एक्सखिथिनो मोसौखौसो होनदों आरोना आंनि बुंनाया वार्डआ गाज्रि जादों आंनो दासो थाल मोनदों बुंनायखौ सरि दे एनागै निहा इन्टारेस्ट खालामद' मैयानि बायदि खासियाबारियाव खारलांनोसै आब' खासियाबारियाव हादानाव थोस जोंहालाय माथो बर्डार बिसोरजोंसो गियो जोंनि गामिखौ थारमाने बिसिनिया दस गहरल'आवनो
बोरै माबा मोनसे जायोबा जारला जायोना गोदोनि बायदि जुग नंलाना दायो ओंखायनो आरोना आं हले एन्जयखौनो गारबाय आं नोंलाय इन्जय खालामना मा गारदों न'आवहाय जोंना 105 खहर माथो 10 खहरल'हाय बयबो खारजोबसिगोन ना नोंस्राल' खारबोगोन एन ब्लकआ हौवाना हिनजाव मानसि ना हौवा मानसि आगै नोङो खोन्थाहर आं अफिसियेलालाय मा होननाय जाखो बे गोजा गोजा मेगन दिग' दिग'आ खारबोजोबसिगोन आब' थानाय नंला आरो गासिबो फैजोबसिगोन दे आं बेरायनो थांनि थाथ'दो दासो बेरायनो थांबावगौमोन 10:30 जाबाय इउटुबाव बेरायहैनो ना बाहेरायाव बेरायहैनो सिख्लासो आब' आं सिख्ला मानसि ने सिख्ला मानसिनो जोंहा एन ब्लकआ गैयाहाय नोंहाबो चेनेल दं नामा नेहा माबा एन ब्लक आगै चेनेलफोर खुलिनो सानदों नामा खोन्थाहरदो थांबाय आं खि गोरान एक्सनानो बाय बाय दोन आंनिलै नों सिख्लाबानो नै जाहरलायबाय सनानो यु मा गुस्थि गिदिर गिदिर हरनानै माबा थाइसेल' हरखो बेहालाय इउटुबाव बेरायहैनोसैनो सोर सोरलाय फैदों नायनोसै बाल बियो खुलिना दोनखादों आब' खुलिना दोनखादों माने नों जे मा खुलिनो सानदों बेखौ टाइ खालामग्रो ओमफ्राय सोलोंग्रो भिडिअफोरखौ बोरै इदिट खालामो बोरै हगारो बोरै भिडिअ बानायो सोलोंग्रोजोब गासिबो ओमफ्रायसो खुलि जोंहाथ' नै हगारहोलां दासो रोंहांदों एसे एसे ओमफ्राय भिउसफ्रानो फैया नोङो आपल'ड खालामनाय थारिखाफोरा जायाबाना भिउसफ्रानो फैया ओमफ्राय आंबो रोङा बोरै आपल'ड खालामो ओंखायनो आंना भिउसआनो फैयाना भिउसआनो फैया ओंखायनो आंना ओमफ्राय जेल आं बेबायदिजों इन्टारेस्ट गैया सरिनो जंखायनायानो नोंखौ नोंगौ नामा सना होनदों नों आंनि गोसोना बबेजों फैयो फात्ताखौनो मोना सोलोंखादों आब' दे जास्ट इन्जय बेबि होनदों इन्जयसो खालामनो गसाइगाव फैबा मालाबा आंजों लोगो हमफै नेहा आगै जोंनाव बेरायफै नेहा आगैलायनो एन ब्लक नामा मा नामथाय नोंना आंहा नेहासो होनफ्लांबावबाय सना आंनि भिडिअखौ नायदो लोगोफोर दे होनदों MDM इउटुबारनिखौ भिडिअखौ नायनो थिनदों आयु प्ले जालाबायबायसो नै
मिनिहरबाय एसे फोरोंदो दे आब' आंखौबो लोगो हमफैबासो फोरोंनो मोनगोन ना आगै फेसबुक पेज दङ आं बे मन्जुलि ब्रह्म बेनो नाम बेनो प्रफाइल बाव फल' खालाम ओमफ्राय फेसबुक मेसेज खालाम आरोना लोगो मोनगोन बाजारफोराव आरो जोंनि न'आवबो फैनो हागोन दे आं 1K जाबा लेंहरबा फैबानो जाबाय नाम्बारखौ हरना दोनहर आंनि फेसबुकबो दं फेसबुक पेजबो दं नोंखौ खावना लायगोन चेनेलानो गाजा जाखाबायना जागोन आब' होनदों आंनि नामा सनिया आब' सनियासोनो सनिया सिमुलतापुर बे बाजार गेजेरनि लामाजों थांनांगोन ना नोंसिनिया गोदो माथो रावबो कमेन्ट हरासै मा जाखो नेटासो थाबथाबाय नामा नेटानो थाबथामारदों ला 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 सना होनदों दा नायगोन आं आब' दे नायबानो जाबाय नोंगौ नामा सना होनदों जागोन दे आब' होनदों 900 खालामना होनसै नामा नोंनिखौ सना 900 पास थांबायमोन 900 पास मिथिबाय आनजाजोब्बाय बाजार गेजेरनि लामाजों ससे थाबायबानो मोनो आब' ओमफ्राय फरायगासिनो दं नामा नेहा आगै मा सनिया आगै फरायगासिनो दं नामा नोङो मास्रिनो आङो कमेन्ट नेदोंमोन कमेन्टआ श' जाफैयाखैमोन बे मास जोबबानो खुलिनोसै आब' खुलिदो मा लाबोगोन ब्लग लाबोगोन ना ब्लग ना स्टेटास लाबोगोन नाफाम सिखाव जालायखाय नै हेल' नोंखौ नङाबा थांना थाया 899ल'सो जादों 898आव थाफैदों 898आवहाय मिथिबायना नङा 900 पास जाखाबायमोन थेंथ'फ्लांबाय आंनो दे उन्दुदो मैयाबो उन्दुनाय जायाखैदां नोंहाबो नेहा आगैयाबो आब' फरायगासिनो दं आब' बेसे फरायदों अबाव गसाइगाव कलेजाव नामा आंनि कमेन्टखौ नुजायासै आगैया नुवाखैथ' आरो आङो श' जाफैयाखै माथो जाखो सना होनदों नुखा सावखा इनि बधुकाजामेनि दुनैहाय आमी बुजिनाहाय नुखा सावखा इनि बधुकामेदितान एन सना मा ओंख्रि जाखो सनानो नेहाखौ होनदों नामा ना सनियाखौ होनदों नङा आब' बे मास जोबनायनि खुलिनोसैसो खारलांसिगोनसो बुंदों आं आब' खारलांसिगोनसो होनदों आंलाय ब्लग भिडिअ खुलिसिगोनसो सानदों मेगनाबो नायस्लाबखाया नालाय आंबो दासो गगा मुग मोनदोंहाय माथो मोनायावसो गारि गाखोबाय थायो नोंलाय बै बारावबो मोनायावसो गाखोनाय बायदि मोनदां नोङो मोनायावसो गाखोनो मोना मोनफैबाय नामा माजबाटआव सना होनदों एन सना होनदों
जारागुरियाव फरायो आब' 11आव देग्लायसो फार्स्ट इयार डिमासाराव मा होननाय जादों बोलाय मोनाखै सना होनदों नेहा होनदों बोरो कमेन्टआ बारलांजोब्बाय आंनिया जारागुरियाव खांबाय डिमा आदि थाम्फिया मोनाखै सना होनदों बे नङा थानाङा नेहा माला मोनफैगोन सना होनदों नेहा लामायाव बुहुद नुजा जोबनो गुफुर गानना जों गैया नेहाबो आंबो जों गियां होनदों ओहो थ' दोनलांगोन आं थ' गैला गैला आं होनदों आंबो गैया दिनै खैथासिम थागोन नों खि गोरान आङो खैथा जाखो दालाय 10:30 11टामान थानोसै नेट गैया नेटानो गैया हनै होनो नागिरा हटस्पटखौ थ' दोनलांसै आङो खोनाबाय ओइ दोनलांसै होनदांथ' खिथु थाबायलांनानै गिनानै आंखौ लेंदों नंगौ मैया हासुनो ओंखारदोंनो दोनलांनो थिनदों आब' नोंसोरना गसाइगाव मा गामि जोंनिया गसाइगाव गेवलांफुरि होनो दे आगै मिन्थिना मिन्थिया ग्लिं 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 माला 101 एक्स खालामजागोनब्रा एक्सना नोंजोंसो 18 जादों माया साबसक्राइबारखौसो होनगासिनो दं खोमा बियो बिराद दुखु आंहा दिनै असान्थि मोनदों माबा जादोंलाय नामा आगै होनदों आं गाबोन गासैबारियाव न' गोदानखौ नायनो थांगोन आब' दे नोंगौ मैया मा नायदों दे फेसबुकआव सोरबा गेस खालामबायबा मा भिडिअ नायदों मा सिरियाल सिनेमा नङा आरो सिरियालानो खोन्थाखाबाय दे गेस खालामलाय सोरबा नर्माल सिरियाल नङा दै खिन्थु खोन्थाबाय आङो दे मेजिक जादु गोनां सासे मानसिया आंखौ दुखु होदों दिनै गोसोआनो सुखुला थानो जारलालै नङालै आं सिख्लादों गारजानायखौसो होनदों आं सना दहाय बियावनो दंमोन आंखौ नुना थांबाय सोर मा नेहा
नागिन नागिन नङा दे होनबाव दे बिदिनो टाइपनि आरोखि ना नागिन नङा खिन्थु आं मैया आंनि फेसबुकआव SMS खालामदोंमोन ना औ मोनखादोंना दुखु लांगालै एनसना दुखु लानाङालै एनसना होनदों तुमि खि जाने मोखां दोलानाय खि गोरान तुमि खि जाने दिनै बिदि गैया जासुला गैया आंनि लाइफआव ओमफ्राय आरबि गैया बिखुंगुर गैया सिरिथार आं जिउआव बिदि बुंजाफेराखैमोन मा बे एमानो दा माबाजों नांलायनाया मैया जिएलजों नांलायनाया दा ना सोरखौ होनदों मा जाबाय थायो रा नोंसोर सना मोनदों আমি বুলুতু কইছে औ बिसोरबो गोमबोरा फैदों थांबाय बे माबाया गैया आरोना आं मिथिला माबा नायदों सक्तिमान सक्तिमान नायगासिनो जाम्बा बायदिनो जा नायो बे सक्तिमानखौ मामा एन आगै नों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय ना नेहा आगै नोङो मामा चेनेल खुलिनोबा नेहा औ नेहालायनो सनिया आगै एनखाय नेहाल' होनफ्लांबाय थायो आङो नोंसोर एन गोजाखासै नै नोंखौ नङाबा थांना थायाबो एन मुसाहारियाबो एन आरो नोंबो एन ब्लक साथामबो एन आं जेला 1K जानानै लेंहरगोन ना अब्लानो अपेन खालामनो हागोन नोङो आगै दुखु मोनोलां सना नोंनि बे बिदि बुंनायखौ खोनाब्ला आं रोङा बे गानखौ खननो डाबल एन दं ट्रिपल एन नोंबो एन थोद अब्ला आं माने आइडिजों थांसै आं होनदों आब' आंना बेनोखा चेनेला आब' बेखौनो आब' आंना बेनोखा चेनेला आब' बेखौनो सालायगोन आं आब' ओमफ्राय आंनिखौ नों साबसक्राइब खालामना होखानाय ना आगै 2 मिनट में सपोर्टिंग दो इंडियन आर्मी को सपोर्ट करो कोई और सपोर्ट ले लो सपोर्ट चाहिए तो बस आंखौ लेंहरबावाना नों सना होनदों औ बिबि ब्लग आयै आब' सना एमबि जोबहांहां बाबो फैबाय आं आब' सना रायलायनो
एसे आयो थिंखि थिंखि सना थिंखि लाइक होलां दे बागै बे आंनि मोजां एखे जायो एन नामा जाबावगोन आं होनदों मासेबां होयोलै बियो 5K वाचिंग है 2 मिनट में 200 सपोर्टिंग है सापर्ट खालामबाय थादों आंहाबो दे थेंक इउ सापर्ट खालामनो थाखाय आंबो नोंखौ सापर्ट खालामना हरनोसै आरोना जाहाथे चेनेल खुलिबाय बायोबा फन नाम्बार गैया माया जेनेबा नों हगारबायोबा आंनाव फैनायनि आरोना सनाफोर आंखौ 108 साब खालामना होलाय आं केक हानि र' नायनि आं नोंनिखौ हसफ्रा नाङासै मिंख' 87 फैबानो होखायो आं आब' बयनिखौबो थेंक इउ होनायनि थाखाय आगै आं जा दै गांदोंमोन दै दंना गैया दैयानो गैयाथ' मंजली सुपारी खाती हो नहीं आपके पास सुपारी था बाय बाय सोनाफोर न्यू फ्रेंड वेलकाम माबा एन ब्लक आगै इण्डियान आर्मिजोंहाय सापर्ट लानानै दोन बाहाल मोनदो बे साबसक्राइबार बुथुमग्रो ओमफ्राय भिडिअखौ नांगौबा उनाव हो आं जि दै गांदोंमोन दै दंना गैयाथाय नैबाव दै दंहाय साला लोंनोसै जेल आं जेल ब्लकआ दहाय 9 बाजियावनो ट्रेन गाखोफुनाय टाइमावनो SMS हरदोंमोन वाट्सएपआव जेल ब्लगआ लेबेलथार मालाय आंजों मा जाखो बे आंजों रायज्लाय बावा बर'जों बर'नो होननानै गाबबावबाय ओइ मामा मा नाम होनोमोनलाय खिगोरान नों मानि लेबेल बारा जादों ओइ मान जानांगौ नोंनो मान जानांगौ लेबेल जादोंना नोङो एन फाग्लिलाय नों अबेयावसो दं होनदों ट्रेन गाखोदोंनो नोंसिना एन माबायाहाय एन मुसाहारि ब्लगाहाय जागोन आब' होनदों इंडियन आर्मी आपको एन ब्लॉक ने सपोर्ट करने वाला है प्लीज अभी इसको रिटर्न कर देना ठीक है एन ब्लॉक ने एन नेहा आगै आं बेखौ ब्लु होनानै होनोसै नों सापर्ट खालामहैदो ओमफ्राय सापर्ट माबा आंखौ बेक खालामफिन होननानै हिन्दीनि लिरना होबोबानो जाबाय न्यू फ्रेंड जादो एम सोना बसुमतारी इंडियन आर्मी के साथ फ्रेंड हो जाइए जेल की साथ भी फ्रेंड हो जाइए एम सोना बसुमतारी जेल आपको ब्लू चाहिए तो बोलो एम सोना बसुमतारी आपको बुला रही है न्यू फ्रेंड चाहिए बोला है फ्रेंड हो जाओ सना ब्लू होबाय सोर लोगो जागोन आंजों नङानो बल्टी है लगता है सुपारी खाती है नशा में बल्टी है बल्टी है लगता सुपारी खाती हो नशा में बल्टी है कौन नशा में बल्टी है कौन सा नशा करते हैं मैं दारू नहीं पीती है और सुपारी नहीं खाता है सादा नहीं खाता है तंबाकू नहीं खाता है कौन सा नशा
दारू कभी कभार पी लेते हैं लेकिन हर बार नहीं पीता है थोड़ा सा वो भी एक मुखरा आं लेबेल जायाखैलै होनदों नै लोगो खालामलायानो जेला गाबबाय हनै एमसनाया बालन्दा मादै रायजोनि जैनो हिनजाव बुरि लाग्रानि जै जेला हिनजाव बुरि खावनानै लायनो थांनायनि बुजा हरनायनि जै जागोन आब' होनदों ब्लु हर आंनोबो आब' सना अके डेडिया बुडेडिया होननायसो जाबाय एम सनाया मा होनदों नो एन ब्लक लोगो जादो एन ब्लक लोगो जानोनो माबाजों नै एम बसुमतारिजों करो मीनिंग टू बजे रिटर्न डेफिनेटली अभी रिटर्न करो होनदो नहीं चाहिए 2 बजे का रिटर्न अभी करो ना क्या जाता है मोनलै जाखै नामा फाग्लि दाबो एन फाग्लि लायनदों मोनहैयाखै नामानो नेहा होनदों फुङावसो मोनहैयोनो फुङाव जेल आं लोगो जादो दे होनदों ओइ खिगोरान एन ब्लग लेंहरदों नोंखौ बिबि कमेन्ट चेक खालामदों आंनि खर' गुदुं खालामनो फैबाय थायो खर'आनो एम्फौ माथो खालामबावनो नेहा आगै बिदिनोसै अके होनदों जागोन एम सना जल्दी से करो अभी करता हूँ वॉइसिंग के साथ अभी करो गौतम आंखौ लांफैदो गौतम आंखौ लांफैदो नै ओइ गौतम ओइ खोनायाखै हनै एन मुसाहारिया गावखौ लायनो थिनदों गौतम नोंनो खिथाखोमादों आं सिरि सिरि खोनादों दा रावबो दा खोनासं दे आं गौतमजोंसो रायलायदों बाजै गावदां आं उन्दुनोसै दे थोद मानो दानो उन्दुनांगौ दसेखौनो थाया बियो हरबाय आं एन सना होनदों हरबायनो जोंहा सनिया आगैनो सुवाद सालथे होनदों आंबो हरफिनबाय होनदों मा होनदों नेहाखौ लायनोनो नेहाखौ गसाइगावआव लायदो अमा होनहरबाय हनै सोरखौबा अके सना होनदों सच करने आन हो जाते हो सना एन ब्लग एन मुसाहारि लोगो जादो आंबो फुल सापर्ट खालामगोन नों खालामहरदो दे आगै बिबि बिसोर फाक्का खालामफिनखागोन बिबि ब्लग होनदों हनै जागोन आजिखालि सिख्लाफोरखौ मोनलालै बोरै फरायगोन लानाङा जाबायलै मैयाबो बिदिनो उदै बिगुर साजोबदों आयौ मा गोसोम खालामखो बेजोंलाय मा बुस्थुमोन बेलाय मैयाबो बिदिनो उदै बिगुर साजोबदों आङो नोंहाबो होनबावबायसो सिख्लाफोरखौ मोनखाबावलानो
Good end block नायदोनो like र end block ना खयजन बारायखो नायनां दहाय साथाम दंमोन आं नायबा आंजों साब्रैमोन सानै बारायबाय माथो भिडिअखौ नायनानै होआखै end blockनिखौ भिडिअखौ नायनानै हो बिबि ब्लग जेरै आं नोंखौसो गोसो थोयो बिदिना एक्स सना हाल्ला हयसना बिबि हरबाय आं दे होनदों एखे मारै जाखो नै बियो हराखै रावबो कमेन्टखौनो खारबाय नामा बे फाग्लिया जानो नेहा अ नेहा सालाम मालिकुम महरथारमा बिपि नामा जादोंथाय गैया दहायबो गौतम जोंहा गाबोन टुगेदार लाइभ फैगोन दे सानैजों फैयो मा ओंख्रि आब'नो ओंख्रिया आलुजों दाउ बयलारजों एवनायसो मोनलाय आगै टुगेदार लाइभ फैयो एन मुसाहारि खालामबाय भिडिअ नायना कमेन्ट खालामना जागोन गासिबो जाजोबगोन आयु बिफरा नै खोनाफैबावबाय रायलायखोमानायखौ थोस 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 फैनानै सिरि दंफैयो आरो बेयो गावखौ मा होनो दै होननायनि अके होनदों ओके ब्लु लादो सना ओके नायखानायसैदोंमोन बे सुवाद बिफरा औलै सिसि केमेरा टिभि जानानै थादों बेयो थाम्फैसो हरलाजोब्बायहाय आंखौहाय I love you love you नों love you 2 3 4 5 आं गासैखौबो बेक खालामफिनगोननो बिबिबो खालामदों नोंखौ एनब्लकबो खालामदों नोंखौ नेहा एनब्लक अभी रिटर्न कर दो साथ में देने में और Manda and block अभी रिटर्न दो साथ में आयु थाम्फैया मा ओंख्रि जानाय एक्सना आलु दाउ बयलार एवनाय
नोङो खोमा बेंगा मानसिफोर सोंबा खोनासंना लाखानांगौ ओमफ्राय सोंनो नाङा बिफा बिगुर बिराद दुखु मोनबायलै आंहानो खारबाय बे नोंसारिफोरलाय खाराखै दङ बिफा इंडियन हमको रिटर्न ना करे क्या इंडियन हमको रिटर्न ना कर गया हमको रिटर्न कर क्या नों एन फाग्लिनै नों एन फाग्लि नों गौतम बसुमतारी सापर्ट खालामबाय लोगो खालामदो दे सना नों गोथाव मागायनांगौ सापर्ट खालामबायनो बि ब्लगाहाय katanya mana sih namanya mana lain dong Gautam nोंनो खिथागोन र' आङो आइलै बेयो मानि दै गोलैनानै थाखो पास बाजिलाय कमेन्ट मोनाखैनो गौथमा गैया जोंहा इंडियन इनकम इटालियन नहीं चला थांबाय नङा फैग्रोनि दानो खोन्थाहरलाय मोसारि लोगो जादो दे आंजों ने आगोल लोगो जानो हामा गौतम बेहाय नाम लाना बुङोब्ला गाज्रि जायो खोथाया औ नंगौथ' क्या पता सीसी कैमरा की तरह दिख रही होगा गौतम बसुमतारी खान्थाल जानाय भिडिअ कमेन्ट हर ओंख्रियाबो सना दाउदै ओंख्रिया जोंनिया माबासो आलुजों दाउ बेदरजों एवनाय
बसुमतारी खोनादों मा नुजोब्बाय नेहा आं भिडिअखौ कमेन्ट हरना दों सर्ट भिडिअ दा कमेन्ट हर दै केस मोनब्रै मिनिटनि भिडिअ आयौलै थाम सानसे खालामथारो आब'मोना सोर दं आब' न'आवहाय जोंनिया नोंगुमैनि बिमा बिफा ओमफ्राय नोंगुमै नानि फिसाजो आरोखि ओमफ्राय आं बाबु दैसा 6 जन सर्ट अके फाग्लिलाय नों आंना थाम्फैयानो जिरायनो हाया दसेबो होनदों मारै जाखोनो खरा रायलायाबो बाबुखौ सिखार जानो गिदां आं बाबुखौ सिखार जानो गिदां बाबु सिखारबाथाय जारला जागोन ना नै बिफोरा लाब हरगासिनो उन्दुहैनो सिगां न'आवहाय बैयाव थांसै थाम्फैयानो थानो हाया बाव नों बेजों उन्दुनोसै गारिनि रेन्जखौ हरलाय 5 नाम्बारखौ बाजै गावदां हरबाय खयथा जाखोलै टाइमा 11 दोननोसै र' दोननो थिनगासिनो आं उन्दुनो ओंखारबाय नामा बाजै उन्दुनो ओंखारहांबायथ' एसे दोननोसै आङो बर' दाना कमेन्ट हरला आंनि भिडिअ'आव नायलासो नामाथाय नों बेफोरखौहाय आं जि थाम्फै हरनाया मानलाजोब्बाय आंना आथिङा टेबोल सिटाव जिरायना थानाया रब्रा बिदायथ' होना फोथार खोरखि बिदि अफ खालामलाबायो मालायनि हस्पिटाल लाबाथाय बिदिनो बायो आं ओंखायनो अके होबाय आब' अखा हाबाय आब' अखा हाबाय आगैमोन दोननोसै आङो नेट गैला आंना लाइक होबाय बाजै थेंक इउ महेस दैमारि लाइकआ नोंगुमैनि हस्पिटाल लानायसो मा बन्द' खालामनो नागिरगासिनो नै जोबजोब्बाय होननाय गावहा फेसबुकाव भिडिअ नायनांगौ होननानै फुङाव सिखारनानै बे लाजिया नोंनि सिगां सोर सिखारो आं बै साथायावनो सिखारखायोना उन्दुनोसै आंबो दे एन ब्लक हरबाय दे होनदों अखा हाबाय नै दोननोसै दे आगै सनामोन उन्दुनो ओंखारबाय आं औ फेसबुकाव माबाबानो जाबाय सनिया आगै बाय बाय सरि बे केमेरा बे जों नायग्राया दिपालि अफिसियेलखौ सिनाया नों बिस्रा फिसाला मोनबायमोन ना गारलायलायबायब्रा आरैनो बे दिपालियाहाय दस्रा हौवाफोरजों लाइन मारियो नामानो ओमफ्राय दा फाथैलाय बिसिलायबाय बे इउटुबाव फैसा हाबबायमोन ना दिपालि अफिसियेल दे होनबा आब' गुड नाइट दे बाय बाय गारि रेन्जखौ बोखारदो 5 नाम्बारखौ दे बोखारबाय दे